आंसो बानायगोन होनदों Oscar नुथानसै जाथानसै हासिदोलै हो औ ओइ अस्कार ओंखार ओरै लहा खोमालै एबारनिया ना ओइ बाबा नै बेनो So guys जोंनि खाथियाव बारा फैबाय थानांला बिसोरो लहा गोजासो बहुद खाथ्रा जासिगोन मानसिफ्रा खै केजि जाखो 40 हाबाब 40 बानिफ्राय 1 मन 20 था 10 खोमा बे ये खुलिजोबग्रो आराय 5 केजि बे 5 केजि बेयाव 5 केजि 5 केजि बेयाव 5 केजि बेयाव 5 केजि 10 नैबे केजि बेयाव बे मोनसेयावनो 5 जागोनदां ना बे मोनसे 5 होमबा सारियाव 20 30 जाबाय 30 नङा 15 जाबाय 5 15 ओंखायनो 15 बेबो 5 जागोन होमबा 20 बेबो 5 25 बेबो 5 30 फोरोंबाथ' 35 ल'सो जाबाय होमबा 35 बोरै जाखो सिगांनो बेयाव मोननै दं 5 मोननै दं सिगां बे सिङाव मोननै दंथ' ओंखायनोथ' 40 जाबायब्रा थ' गाइस सोरबा सिखाव खावबा बेखौ खोमायाव खेबनो अस्कारखौ खोमायाव खेबनांगोन नामा बिजों अस्कार खोमायाव खेबनांगोन ना गाइस बियो बिदि आरोना बे ओरै खालामनानै बेखौ सोगोन थाबाय आरोना बे अस्कार नोंबो ओमफ्राय बैयो नैबे बे सिंगोलनि ओमफ्राय आरो बेफोरो सब माबानि ओइ ग्लभ्स दं नामा ग्लाभ्स दङ बे ग्लाभ्स दङ बेनिफ्राय बे क्लिप्स बेनिफ्राय बे क्लिप्स ओमफ्राय बे आखाइनि आरोना बरिया बेनिफ्राय बे ओरै जाम्पिंनि मोजांथार माथो जाम्पिं गेलेबाय थानांगौ नों जाम्पिं गेलेगोना गेलेया अस्कार जाम्पिं जाम्पिं बेसेबां जागोन 10 केजि जानो 10 केजि 5 केजि जागोन एसेनोसै आरो दिनैनि भिडिअ'आ जोबनाय जाथ'बाय